दुंबाझार गामियाव मैदेरनि उदखार सानजौफुनि संग्रा न'जों लोगोसे माइरं जालांदों मैदेरा। गसाइगाव 23 जुलाइ 2022 गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना सेरनि दुंबाझार गामियाव दिनै फुंनि 2 रिंगासो समाव हाग्रानि मासे मैदेरा गामियाव फैनानै दुंबाझार नर्थ इस्ट गुदि फरायसालिनि सानजौफुनि संग्रा न'जों लोगोसे माइरं जालांदों आरो थोरसि लथा दो संहार खालामनानै गालांदों। लोगोसे साखाथि गामिनि बांथिजरा गामिनि बुद्धिराम किसपटा आरो गान्द्रा एक्कानि PMA थाग्रा न'खौ गाज्रियैनो सिफायनानै संहार खालामनानै गालांदों। बेबादिनो गोबाव समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा दुंबाझार ओनसोलाव फैनानै गोबां रोखोमनि खहा खालामखांबाय होननानै फोरमायदों। जेरै गय बिफां, थालिर बिफां, माइ आबाद बायदि बायदि नस्थ' खालामखांबाय होननानै फोरमायदों गामिनि गागु समरेन नार्जारि बिथाङा। गामि आदै दुंबाझार हाजिरागुरि दुंबाझार। हरावहाय मा जादोंमोन? हरावहाय माने 2टासिमाव बे मैदेरा फैदों। सोनाबनिफ्राय फैनानै बे जोंनि स्कुलनि आवथाय माइरं दोनग्राखौ न'खौ बोफायजोबनानै जादों। मोनसे माइरंखौ बे मोनसे लानानै थांदों। खाथियावबो फैनो हाया मैदेरा। मैदेरा मासेल' बिराद गिदिर। दा बेखौहाय जोङो एकदम फैबाय थायो सानफ्रोमबो। दा बेखौ जोङो खुनुरुखुम ओरैहाय फेंखुवासिम होना दोनहरनो हादों। दा बेखौहाय जोङो सरखारनाव एसे आसा खालामदों। बे न' सिफायनायनि उनाव माने खहा जालांबाय। बिराद खहा जालांबाय। सिगांबो खहा खालामखादों। गय बागान साफा आरो हनै दुब्लियाव फैयो माइ ओंखारनो जायो गाग्लिजोबो। दा बेखौ नुयो सरकारा जेबो थिरांथा लाया। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय प्रटेकसन होदोंना होआखै? दा नोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो बै बाराव होनदोंमोन जों नायगोन। दासिमबो गैया। प्रटेकसन होआखै। दिनैनि खहा खालामनायावहाय मानसिनि माबाफोर खहा जादों नामा? मानसिथ' जेबो खहा जायाखिसै। माने न' थांबाय। सरकारनि सम्पति माइरं दैरं थोरसि लथा नैबेनो।